गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनै बे मोनसे भिडिअखौ लाबोनानै फैबावबाय आङो मैयानिफ्रायनो बे भिडिअखौ आंबो नुबाय थाबोगासिनो दङमोन नाथाय बबेयाव मा जामारदों आङो बेनि सोमोन्दै जेबो डिटेल्स मिथियैलाय आं मैयानि समाव बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हायाखै आङो दिनै जा एसे मिथिदों आङो बेखौ नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामलायगोन दा जोङो मिडियानि गेजेरजों मिथिनो मोन्दों जाय मैयानि समाव दि मोनसे सानै सुबुंखौहाय मोसौ सिखावनि सन्देहजों गाज्रि रोखोमै बुनाय बे भिडिअआ दाख्लै 3 तारिखआवनो जानायनि बे घटनाया नाथाय मैयानिफ्राय ससियेल मिडियायाव स्प्रेड जागासिनो दङ एबा भाइरेल जागासिनो दङ दा ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि जोहै जोंबो नुनो मोन्दों दा नाथाय जाथायखौ मिथिनो मोनाखै थारैनो मा जामारदों खालि बुनायनि भिडिअखौल'सो नुदों दा बेनि सायाव आंनि गोसोआवहाय मैयानिफ्रायनो मोनसे कुइसन सिखांबाय थादों दा बै जाय सानै सुबुंखौ सन्देहजोंसो बुदों मोसौ सिखावनि सन्देहजों नाथाय खावमारदोंना खावमाराखै बेखौबो जोङो रोखा मिथिनो मोनामोन नाथाय जोङो मिथिनो मोनबाय दायो बिथांमोन सानैया मोसौ होनानै लाबोदोंमोन दा बेखौनो मोसौ सिखावनि सन्देहजों बे रजत मण्डल मुंनि सासे गुन्दागिरिया गाज्रि रोखोमै बिथांमोननि सायाव गाग्लोबदों दायो खोनानो मोननाय बायदिब्ला बेयो आंनि बुंनाय राव नङा दे ससियेल मिडियानि गेजेरजों एबिएमसनि बुंनाय राव बिजेपिनि इएम अरुप कुमार दे बिथांजों थाफायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा आङो बिनि गेजेरावनो सान्दों बिजेपिनि इएम अरुप कुमार दे बिथाङा बेखौहाय फिसिनानै दोनदों नामा बेफोरबायदि पाब्लिकनि सायाव मोनसे गाज्रि रोखोमै गाग्लोबनांगौनि थाखाय दा बिथांमोना मावनानै जाग्रा माब्लाबानि समावहाय बेबायदिनो बबेनिफ्राय मोसौ बायस'नानै लाबोनाय बा सोरबाया मालाबा सोरनिफ्रायबा बायनानै गावनि न'आव हाल मावनानै जानो एबा गाइखेर फाननानै जानो बेफोरबायदि बिजनेस खालामो नाथाय बेखौनो मोनसे सन्देहनि गेजेरजों बे रजत मण्डल मुंनि गुन्दागिरिया इनाय रोखोमै गाग्लोबदों दा बे भिडिअखौ नुनानै आंबो जोबोर गोसोआव गाज्रि मोन्दों एबा दुखु मोन्दों मानसिया दाय मावोब्लाबो आयेन बादियै एबा नांगौ बादियैसो साजाखौ मोनो एसेबां बेबायदि सोरबा सासेया गावनि गोसो बादियै बेखौ जोला जोसे बबेयाव नाङो नाङा गन लानानै बेबायदि गावनि गोसो बायदि बुनो मोना दा जायखौ जोङो खोनानो मोनबोबाय थायो क'क्राझारा गोजोननि नोगोर होननानै नाथाय दिनै बे गोजोननि नोगोर क'क्राझारा मा जानो थांगासिनो दङ असान्तिनि नोगोर जानो थांगासिनो दङ दा गोजोननि जायगायाव असान्तियासो जायगा लाबोगासिनो दङ सानफा एफा दा बिथांमोन एबिएमसुनि मावथिफोरा मिडियायाव फोरमायनाय बायदिब्ला दिनै सानफा मोनफा दिनै मोनसे बिटिआर एरियायावबो गाज्रि जाथायखौ सोमजिहोनो माखासे सुबुंफोरा गाज्रि सोलो लागासिनो दङ जायखौ जोङो खाथियावनो नुनो मोनबाय थायो दा मणिपुराव मोनसे जाबाय थानाय जाथाय मेथि आरो कुकी बिनि गेजेराव बेसेबां गाज्रि इनायै मोनसे जाथाय जाबाय थागासिनो दङ एबा सोलिबाय थागासिनो दङ दिनैसिमबो जोबनानै थाङाखै नाथाय बेबादि सेम कन्डिशननि जाथायखौहायबो जोंनि बिटिआर एरियायाव माखासे गाज्रि गोसोनि इन्टेलेक्सुवेलफोरा दा सोमजिहोनो सोलो बाहायगासिनो दङ बेयो आंनि साननायसो दै गोरोन्थिफोर जादोंब्ला अन्नानै निमाहा खालाम दा आङो बुंगोन आरो नोंथांमोनाबो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नुदों अन्नानै खिन्थाहर आङो दाबो बे बाथ्राखौ मिथिनो मोनाखै जाय रजत मण्डल बे बेंगलिया बे बिथांमोन सानैखौ गाग्लोबदोंमोन दा बिथांखौहाय क'क्राझार पुलिसा हमदोंना हमाखै आङो बेखौ मिथिनो मोनाखै दासिमबो नोंथांमोना सोरबाफोर मिथिबायब्ला अन्नानै आंनो कमेन्टआव खिन्थाहर दा बे गाज्रि रोखोमै सानै सोद्रोमाफोर बुजानाय सासेया जोंनि बर' मानसि आरो सासेया मुस्लिम हारिनि सुबुं दा इसेबां इनायै इसेबां गाज्रि रोखोमै बुदों सोदों बेखौ बुखांनायनि उनावनो लगे लगे एबिएमसुनि मावथि सोद्रोमाफोरा गावसोरनि इउनिटिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों दिन्थिबाय एबा बुंबायबो सोंखारिबायबो गोख्रों रावै नाथाय जोंनि बर'फोरा दासिमबो बेनि सायाव रावबो जेबो मिडियाफोरा बुङाखै एबा जोंनि मोनफ्रोमबो आफादना बेनि सायाव मोनसे स्ट्रंलि मोनसे इउनिटिखौहाय दिन्थियाखै आङो नुनो मोन्दों माखासे हनै क'क्राझाराव दा मोनसे दुरान काप बेनि खेला जानायनि टिकेट लानायनि लाइनावसो होंगो दोंगो पुलिसजों होख्रांजालायनायनि मोनसे भिडिअखौहाय नुनो मोन्दों बेसेबां लाजिसिंसिंनो ओरै फारसेथिं सोरबा जोंनि बर' मानसिफोरा एसेबां गाज्रि रोखोमै सोरजोंबा
गाग्लोबजादों बेनि सायाव रावबो खुगा सियाखै। मोनसेबो मिडियाफोरखौ आङो नुनो मोनाखै। मोनफा मोननै नुदों जोंनि बर'नि मिडियाफोर, बिथांमोनाबो मा खालामदों, डाइरेक्ट जेबो सोंलाय फिननाय गैया, डाइरेक्ट बैसोर ABMSनि बुंनाय बाथ्राखौल' शेयार खालामनानै होनाय नुदों। नाथाय मा जामारदों थासारिया बेखौ संदाननानै गावनि निजेनि रावजों मिडियायावहाय आपल'ड होनायखौ आङो नुनो मोनाखै। दा माखासे बाथ्राखौ जोङो बुङोब्ला दुखुनांथाव एबा बुङोब्ला माखासे मानसिफ्रा लाजियो। थारैनो बे बाथ्राया गावजों गाव माबा मोनसे घटना जाथायफोर जायोब्ला मोसा सिंहफोर बायदि नेरलायनो हायो, नाथाय गुबुनफोरजों माबा मोनसे बुजायोब्ला, सोरबाया सिथारजायोब्ला, सोरबाया माबा मोनसे खालामनानै बेबायदिनो इनाय अयथासार खालामजायोब्ला बेनि सेरावहाय सिगां फारसे आवगायबोनानै बुंनो हानाय बा सोंखारिनाय आङो दिनैसिम जोंनि बर'नि मोनसेबो आफादफोरखौ आं नुबोआखै। नाथाय सानो नाङा दि आङो जोंनि बर'नि आफादफोरखौ सोंखारिदों होननानै। नाथाय बाथ्रायाव बुंनांगौ जादों एबा बुंनांगौ जानानै फैदों। जोङो गावजों गावब्ला मोसा सिंहफोर बायदि नेरलायो, सोगोमलायो, नों हागौना आं हागौ। नाथाय जोंनि बर' मानसिया सोरजोंबा बुग्लिजायोब्ला, सोरजोंबा सिथारजायोब्ला बेफोरबायदि थासारियावहाय फेर फाथिनो नांनांगौनि जोहै मा जायो, उनफारसे फासयनानै दाउसा मावरियाफोर बायदि सिरि गंस्रोनानै थानायखौसो जोङो नुनो मोनो। रावबो खुगा सिया। दिनै बेसेबां गावसोरनि स्ट्रंलि इउनिटिखौ ABMSनि मावथिफोरा मिडियानि गेजेरजों दिन्थिदों, बेसेबां गोख्रों रावजों सोंखारिदों। साननानै नाय, बे भिडिअखौबो आं नोंथांमोननि गेजेरजों शेयार खालामगोन। नोंथांमोना नायलांदा ससे ससे आङो दिन्थिलांगोन। যদি তেখেতসকলক 24 ঘণ্টাৰ ভিতৰত গ্ৰেপ্তাৰ কৰা নহয়, আমি কোকৰাঝাৰৰ SPৰ কাৰ্যালয় ঘেৰাও দৰে কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিবলৈ বাধ্য হ'ম। आरोबाव बेनि गेजेरजों आङो बुंनो सानो एबा बुंनो लुबैयो, अन्नानै गोरोन्थिफोर जायोब्ला सुद्रायहर कमेन्टनि गेजेरजों। जेब्लासिम जोंनि आसामाव BJP सरकारा थाबाय थागोन अब्लासिम सानफा एफा माखासे गाज्रि गोसोनि इन्टेलेक्चुयेलफोरा माखासे गाज्रि जाथायखौ सोमजिहोनो थांगासिनो दङ एबा जोंनि मेगनजोंनो जोङो नुबोगासिनो दङ। बेखौ मोजाङै बिजिरनानै नायहरोब्लानो एबा सानहरोब्लानो जोङो नुहुरखायो एबा रोखा रोखा मोनदांखायो। दिनै बाक्सा बादियाव बा बबेबायदि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव माखासे बाज्रां दलला गावसोरनि गोसो बादि मोनसे हाथियारनि ट्रेनिं होदों। खोनानो मोन्दों गावबा गावनि सेल्फ सेफ्टिनि थाखाय होननानै। नाथाय ट्रेनिंनि उनाव आखायाव जुदि गंफा गंफा हाथियार दैनो मोनोब्ला बेनि उननि थासारिया मा रोखोमै जाबोबावगोन बेयो जोबोरैनो साननो गोनां। माब्लानि समाव दि आखायाव हाथियार लानानै सोर सासे लिडारा सोरखौ गावनो बिथोन होगोन जोङो जेबो मिथिनानै मोननाय नङा। माब्लानि समाव आखायाव हाथियार लानानै गावनि गोसो बायदि सोरबा सासेखौहाय गावथारगोन जोङो जेबो पात्ताखौनो मोननाय नङा। अब्ला बेफोरबायदि थासारिया इयुननि समाव गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जुदि सोमजिफैयोब्ला एबा जाखांफैयोब्ला बेसेबां साननो गोनां एबा बेसेबां गिथावना होननानै जोङो बुंनो हायो। आंनि दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथुमनाय जाबाय। नोंथांमोना अन्नानै हाजासे आंनि बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनो मोनो आरो आंनि बुंनायनि सायाव जेसेबां नोंथांमोना गोरोन्थिफोर नुदों बेखौ आसि थुनानै कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहर एबा बुंहर, आङो सुद्रायगोन। गोजोन्थों।